हाय फ्रेंड्स, गिबियावनो बड'लेण्ड इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय। दा नोंथांमोननि थाखाय मोनसे जोबोर मोजां खौरां लानानै फैदों। बेनो जाहैबाय DEE फालनिफ्राय फोसावनाय मोनसे अफिसियेल नटिफिकेसन आरो बेयाव मा बुंदो, बेनि मा दं बे नटिफिकेसनाव, बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांगोन। नोंथांमोना मोजां आंनि भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबानो जाबाय। अब्लानो गासै बाथ्राफोरखौ क्लियारै बुजि मोनगोन, डिटेल्सै बुजि मोनगोन। आं नोंथांमोनखौ डिटेल्सै बुजायनो सेस्था खालामगोन, नाजागोन बे भिडिअनि गेजेरजों। बेयाव मा दङ, बेयाव फोसावनाय जादों जोंनिया आसाम टेट 2021 नि जि रिजाल्ट, रिभाइस रिजाल्ट 28 जानुवारि 2022 फोसावफिननाय जादोंमोन। आरो बे रिजाल्टखौ फोसावनायनि उनाव माखासे फरायसाफोरा बेयाव बे रिजाल्टआव माखासे केन्डिडेट्सफोरा पास खालामफिननो हानाय जादोंमोन आरो बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोर मोजां खौरां। लोगोसे जायफोरा DEE निफ्राय फोसावनाय जि रेगुलार पस्ट 9300निबो बारा बे पस्टआव एप्लाइ खालामखांबायमोन, बिथांमोननि थाखाय मोनसे गोदान आपडेट। मानोना बिथांमोनाबो बे याव एप्लाइ खालामखानानै दोन्दोंमोनब्लाबो, नाथाय बिथांमोननि जि एप्लाइ खालामनानै दोननाय जि डाटाफोर दंमोन, बेखौ DEE नि जि अफिसियेल माबानिफ्राय बेखौ बोखारनानै होनाय जाबाय, डिलिट खालामनाय जाबाय होननानै बुंदों। बिथांमोनाबो गोदानै बेयाव एप्लाइ खालामफिननांगोन आरो नैयाव होदों आं मा याव होदों आं नोंथांमोननो फरायनानै खोन्थानि खेबसे, मोजाङै नायलांबानो जाबाय। बेयाव दङ मा दङ, इयाव नै मा दङ इयाव, consequences upon revise of scores. All the earlier online application submitted by the candidates qualified in Assam TET 2021 for the post regular teacher of LP and UP schools against DEE. Assam advertisement number dated 18/9/2021 stand cancel and their names and all related details have been deleted from the recruitment database होननानै बुंदों। बेखौ डिलिट खालामजोबनानै होनाय जाबायनो आरो बिथांमोनाबो गोदानै एप्लाइ खालामफिननांगोन होननानै बुंदों। गासिबो गोदानै, रावनियाबो थाला बेयाव, गासैखौबो दानजोबनानै होनाय जाबाय, डिलिट खालामजोबनानै होनाय जाबाय। बेनिखायनो गोदान आरो बोराय जायफोरा रिभाइस रिजाल्टनि सिगांबो एप्लाइ खालामदोंमोन, बिथांमोनाबो एप्लाइ खालामफिननांगोन। आरो रिभाइस रिजाल्टनि उनाव जायफोरा पास जाबाय, बिथांमोनाबो बेयाव इन्टारेस्टेड केन्डिडेटफोरा बेयाव एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। पस्टआ दङ जोंनिया 9000निबो बारा, खिन्थु बर' पस्टआव अनलि 90टा दङ। LPआव आरो UPआव दङ अनलि 16टा भेकेन्ट पस्ट दङ, बेयाव एप्लाइ खालामनो हागोन गासैबो। दा नटिफिकेसना बेखिनियानो। आरो जि एप्लाइ खालामनायनि डेट, बेखौ फेब्रुवारिनि 1 खालारनिफ्राय 2022 आरो 2022 मायथाइनिनो फेब्रुवारिनि 15 खालारसिम बे सोलिगोन होननानै बुंदों। बेखिनियाव एप्लाइ खालामनांगोन आरो जायफोर फरायसाफोरा गोसो गुदुं बिथांमोना बे एप्लाइ खालामनो हागोन। दा भिडिअआ बेखिनियानो। जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों, बिथांमोना लाइक खालाम, शेयार खालाम, जाहाथे गुबुन लोगोफ्राबो मोननो हायो। आरो आंनि चेनेलाव जुदि गोदानबा, नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरखौ मोननो हायो। थेंक्स।